माखासे गोमालांनो हमनायफोरखौ नोंथांमोना दिनै बुरखांदों मा फोरमायगोन? बुरखांनो थाखाय जोङो बिदिनो गासिबो रायजो राजा बर' हारिफ्रा खौसेनो बेखौबो जानो थाखाय जोङो जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो बर' हारिफोरा बर' मानसिफोरा आजौ आजैमोन दिननिफ्रायनो खेथि मावनानै जाबोनाय मानसि बेनिखायनो खेथि मावनायखौ जाहाथे बावलांनो नाङा जाहाथे गोदोलांनो नाङा बेनि थाखायनो बेखौ दिन्थिनाय जादों जोंहा आरो हारिमु दङ हारिमुखौ लाखिनो थाखाय बेखौ खालामनाय जादों दिनैनि बे हाबाफारिखौ बैसागुनि गोदान बोसोरनि जि गिबि सानाव जोङो राजाबिल जोंमा लाइब्रेरिनि बानजायनायाव जिथु रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे फालिथायनिखौ नोजोर बोनानै बा लोब्बा लाखिनानै मोनसे हारिमुवारि हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों बे हानजा सुरनायनि गेजेरजों जोङो गोबां जोंनि बर' हारिनि नेमखान्थि हाबा जानायनिफ्राय लानानै हाबा जानायनि उनसिम हाबा जाखांनायनि उनाव जि संसार जानायाव गोनांथि जानाय नेमखान्थिफोर आरो बेजों लोगोसे जों बोरै खौसेयै गोजोनै संसार जालांनायनि जिथु मोन्थोर बेखौ जों दिन्थिनो थाखाय दिनैनि बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों बा हानजा सुरनायनि गेजेरजों फोरमायनाय जादों गोदोनि बा सिगांनि खायसे बर' हारिनि संसार जानायनि जिथु आइजेंफोरा दा बे समाव एसे गैया जालांबाय साइन्टिफिक बा बैगानिकनि जौगानायनि बिहोमाजों जोंनि गुबै संसार जानायनि खायसे आगजुफोरा गैया जालांबाय दा बेखौ जोङो जाहाथे बियो जेब्लायबो जोंनि गेजेराव गोसोखांथि महरै थाबाय थायो दा बेनि थाखायनो जोंनि गोदोनिफ्राय सोलिबोनाय आइजें आइला आरो हाबा जानाय नेमखान्थिफोरखौ जोङो बे हानजा सुरनायनि गेजेरजों दिन्थिलांनो नाजादों माखासे गोमालांनो हमनायफोरखौ नोंथांमोना दिनै बुरखांदों मा फोरमायगोन? बुरखांनो थाखाय जोङो बिदिनो गासिबो रायजो राजा बर' हारिफ्रा खौसेनो बेखौबो जानो थाखाय जोङो बिदिनो दिन्थिफुंबाय थानांगोन जोंनि हारिमुखौ बबेनिफ्राय बबेसिम नोंथांमोना हानजा सुरगोन? बबेनिफ्राय बबेसिम नोंथांमोना हानजा सुरगोन? जोङो औ जोङो राजाबिल गामि रौपथिनि थांगोन मा जाखो फंबाय जय बर' हारिनि जय बैसागुनि जय हिन्जाव गोदाननि जय हौवा गोदान